हाय फ्रेंड्स नै आंहा दिनैसो बहुत गोबावनि उनाव गोदान ब्लग लानानै फैलायबाय खन्थाइगिरि यूट्यूब चैनलाव 50 बार बोल रहे हैं पढ़ने निकले वाले छात्रों को राजनीति से दूर रहना चाहिए हैं? अबे पढ़ाई लिखाई में ध्यान लगाओ IAS बनो और देश को संभालो ओमफ्राय नै जोङो दा बङाइगाव थांगासिनो दङ मामि गोरलैखौ माने बेबी डक्टरनाव लांनो नागिरदों आरो थांगासिनो दङ दा যেইবারে গাখীৰ খুৱাই 10 বাৰ খুৱাই 20 বাৰ খুৱাই যেইবাৰে মাকৰ গাখীৰ খুৱাই এইটো এনেকাকে প্ৰত্যেকবাৰে মেডিচিনটো খুৱাই ল'ব লাগিব তাৰ পিছতে মাকৰ গাখীৰ খুৱাব পাৰিব आगोलाव सिगाङाव दंनानै गाइखेरजों मुलिखौ मिक्स खालामनांगौ आरो दौग्रोबाय थानांगौ सानफ्रामबो जाहोनायनि सिगां दौनांगौब्रा गाइखेर दौग्रोनायनि सिगाङाव जाहोनांगौ बे मेडिसिन होदोंना सारा बे मेडिसिनखौ गाइखेर दौनायनि सिगां एसे सानसेयाव एसे दिहुननानै 5 ड्रप्स होनानै बेखौ दौग्रो उनावसो गाइखेर दौनो ओमफ्राय सानबेसे दौनो होदों जाबानो माने जेब्ला दौवो जानो नागिरगोन ना गथ'आ बाजै हटेलाव ओंखाम जालांसै आरोना बङाइगाव फैबाथाय जों ओरैनो थांफिनखाया माने थांगौ न'आव सहैगौमानि 4टा माने 3टा 4टा बिदि जालांखायो आरोना मामि गोरलैखौ लानानै ओंखाम जाथावजायामोन आरोना खालि ओंखाम ओमफ्राय दालिल' जाबाय आरोना माने हटेलनि ओंखाम ओंख्रियाथ' बिराद मस्ला मस्लि होनाय जायो नालाय नै जों थांनानै फैफिनबाय आरोना बङाइगावनि फ्लाइअभार बेयो बिराद समायना नुयो आरोना बिब'निया न'आ मोनबाय आरो ओंखारनानै थालांसै थालांबाथ' ओरै थांफानोबा एखमबा आङो माबाखौ होनखादोंमोन ना बिजिनियाव जाफैनांगौ माबानो थालिर दाउखा मा थालिरनि मोनलाय माबा मनुआ ना मा होनोमोनलाय मालभगसो मालभग बेखौल' दा गारि गाखोनो हाया बिब'आबो माने बिजिनि मोननाय लोगो लोगो हगारफैजोबदों आरोना बङाइगाव जानानै फैनाया